खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 24 जुन 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गिदिर बेरामाव गोग्लैनो हागौ, मेगनाव सानाय आलौनाय जानो हागौ, सांग्राङै सोलिनाया गोनां। वृष राशि आनजादाव उथ्रिसारनो हागोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन, समाजाव मोजां मुं गोसारगोन। मिथुन राशि नंखाय दायनि साजा मोननांनो हागौ, गोबां दुखु सहायनांगोन, जेंना गोनां सान। कर्कट राशि गोथार सान, इसोरखौ सिबियोब्ला साननाय लुबैनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोन खुसि आरो रंजाखांनाय मोनगोन। सिंह राशि हारि आरो समाजनि मोजां हाबा मावनायनि थाखाय बयजोंबो मान होजागोन, बिमा बिफानि गोथार अननाय मोनगोन, नखराव गोजोन थासारि जागोन। कन्या राशि जेखि हाबा मावा मानो मोनसेबो जाफुंसारनाय नङा, गोसोआव गोबां दुखु सहायनांगोन, हेंथा गोनां सान। तुला राशि हास्थायनाय लुबैनायफोरा गासिबो फैमाल जाजोबगोन, नखरनि जेंनाखौ लानानै जिंगा सिगोन, गोसो हमथाना थानाया गाहाम। वृश्चिक राशि गोजोननि सान, गावनि रोंगौथिनि थाखाय बयजोंबो मान होजागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, लोगोसे सानखौ रंजा खुसियै बारहोहरनो हागोन। धनु राशि रंजा खुसिनि सान, नखरनि आंगो सुबुंजों लोगो मोनलायगोन, साना गाहामैनो बारलांगोन। मकर राशि समाजनि हाबा मावनो थाखाय गिदिर बिबान मोनगोन, गेदेमा सुबुंनि थुलुंगा मोनगोन, हेंथा गैयै सान। कुम्भ राशि नखराव दावराव दावसि जानो हागौ, गोसोआ असान्ति जागोन, गोबां दुखु दाहा सहायनांगोन। मीन राशि बिनानावनि साख्रि जाफुंसारनायनि रादाब मोनगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन, रंजा खुसिजों साना बारलांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै, बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साइ मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स, स्टेनोग्राफी 1 year कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 year कर्स, सिविं टेक्न'लजि 1 year कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386832443 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।